सरकारनि बिथांखि एबा माबाफोरखौ आसनिफोरखौ जों बरगड़ समस्ति हिसाबै जोंहा डिप्राइभ जायाखै नो डाउट बेवहाय जोंनि इउपिपिएलनिफ्राय सासे इलेक्टेड प्रतिनिधि गैयैखाय जोंहा एसे उसुबिदा मालाबा जायो नाथाय जोंनि प्रमद बर' सारनि दैदेननायाव जोङो डाइरेक्टलि इनडाइरेक्टलि जोंहा गोबां जों आसनिफोरखौ मोननो हादों बेवहाय नंगौ बेवहाय बरगड़ समस्तियावहाय बिजेपिनि सासे एमसिएलए दं नाथाय बिथाङाबो माने एमसिएलए हिसाबै गावनि खथाखौ मोनदों मावदों आरो जोंहाबो जोंनि इउपिपिएलनि सापर्टार एबा मददगिरिफोरखौ जोङो जेरैबायदि जोङो नायनांगौ जों बेखौ नायनो हादों जोंहा PMAOIG निफ्राय लानानै जेसेबां एमजेनरेगा दं आरो पिनारडि दङ जेसेबां एसपिडि दङ आरो बेवहाय माखासे गिदिर गिदिर आसनिफोर जों बेखौ मोनबाय थादों खोब मोजां बाथ्रा दिनैहाय 17 बोसोराव जों जेखौ नुवाखैमोन साराय सारि बोसोराव प्रमद बर' सारनि दैदेननायाव जोङो गोबां आसनिखौनो मोननो हादों बेवहाय बनगौ हिसाबै गिदिर गिदिर स्किमखौ बुंनांगौबा स्टेडियाम जादों बेवहाय हाई स्कुलनि मुङावहाय माने एक कौटि जों मोनदों बनगाव बाजारनि थाखाय मोनदों भाटगाव ओनसोलावबो जोंहा मोनदों गोबां जों मोनदों आरो दा सिलागांनि बिर सिलागांनि मुङावहाय जे मुङावहाय जे जायगा जे स्टेडियाम स्टेचु जों बेखौ मोननाय जादों आरो बर'नि गेजेराव फुटबलनि राजा जायखौ होननानै बुङो बिन'द ब्रह्म बिथांनि मुङैबो माने स्टेचु खालामनायनि थाखाय जोंहा बिटिआर सरकारा डिसिसन लाबाय आरो बेखौ फोसावबाय बे गासैखौबो नायनानै जोंहा बनगड़ समस्तियाव जोङो डिप्राइभ जायाखै जों जेरैबायदि डेभेलपमेन्ट मोननांगौ जों बेखौ मोनदों आरो आं TCLGनि चेयारमेन हिसाबै जेसेबां मिथिगौ दा जोंनि रायजो राजाफ्रा सेटिसफाइड एसे एनै माबाया थागोन बेथ' असम्भब नङा नाथाय कम्पेरेटिभलि 17 बोसोर आरो साराय सारि बोसोर बेखौ जुदि कम्पेयार खालामोबा जों अनेक खामानि मावनो हादों।